Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं, लोगोसे आंबोखौनो होनजासिगोन। ओमफ्राय जोंना सारा थांहां जाबाय, माने गाबोननो थांसिगोन आरोना। थ' दिनैनि भिडिअआव नोंथांमोनजों आं मा शेयार खालामलांनो हायो बेखौ नोंथांमोना नायलांदो आरोना लोगोफोर। माने आङो माबा मोनसे शेयार खालामनो नागिरदों, नोंथांमोना थारैनो नायनो हागोन आरोना। अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर। नै जोंना गेट गोदाना मालाबा आङो फ्रन्ट साइडथिंजाय खिन्थागोन आरोना लोगोफोर, ग्रिन कालार होदों आरोना। ओमफ्राय नै ओरैजाय जि जोम सुस्रांजोबनानै लालायबाय आरोना, ओरैजायबो दोंनै दोंथाम खालामबाय आरोना, दान्दाखौ माने जि लामग्राखौ आरो। ओमफ्राय नै ओरैफोर दङ आरोना लोगोफोर, ओरैबो दङ नै दोंनै, ओरै दोंनै होबाय। ओमफ्राय लोगोसे आंनि थाखाय आरोना, आंनि माने जोंनि स्पेसियेल आरो लोगोफोर। नै ओरैजाय स्पेसियेल माने बेवहाय हेंगारखौ बेयाव दोनगोन आरोना, हेंगाराव लामनानै बेवहाय हेंगाराव होनानै बेवहाय माबा जानाय आरोना, फोरानजानाय। थ' सारा बेबायदि खालामबाय आरोना। ओमफ्राय नै नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामनो लुगैदोंमोन, माने दाखालि खिथाखादोंमोन आरोना आङो, माने दाखालिनि ब्लगाव फिसालाया माने फिफा फिसा माने ग्रिलनि फ्लावारावहाय गल्डेन कालार फोनदों होननानैहाय। थ' नै नोंथांमोना माबायदि नुखो, जोंनि बेलकनिखौ जों बेबायदि साजायबाय आरोना। नै हेंगिं प्लान्टफोरखौ नै बेबायदि खालामबाय, नै सारानो बेबायदि खालामदों आरोना लोगोफोर। नै नोंथांमोना नायदो आरोना, माने दासो सोमखोर जाबोदों। फुराना माने टाबनि हाफोरखौ गारजोबनानै ओमफ्राय बे प्लान्टफोरखौबो गोदान गायफिननाय आरोना लोगोफोर, दा बेबायदि जाबाय। ओमफ्राय नै एकदम न' सिफायनायाव गुलाय गुजाय एकदम गोदाव सोराव जालाबायदों आरोना। थेवबो बेखिनिखौ लाखिनो हादों आरोना लोगोफोर। नै ग्रिनाव गल्डेन कालार होबाय। थ' नोंथांमोना माबायदि नुदों खिन्थाहरबानो जाबाय आरोना। बेबायदि साजायदों आरोना बेलकनिखौहाय, माने दाउ गाखोनो हायि बायदि आरोना। जास्ट सिम्पोल आरोना लोगोफोर। नै आङो सिगाङावबो खिन्थाखाबाय, ओमफ्राय दिनै आङो खोन्थाफिनबावबाय आरोना। ओमफ्राय नैबे फुल स्टेन्डखौहाय बेयाव दोनना होबाय आरोना लोगोफोर, माने जाहाथे दा नुहुरि बायदि आरोना लोगोफोर। नै बेफोर फुलाथ' फुराना गोजासो, दाखालि उइन्टारनि गोजासो नालाय लोगोफोर। नै अब्लाबो दोनबाय आरोना, आं बेफोरखौ हायाव गायजोबगोन आरो। बेफोरखौ माने लासै खनसेनो हांगासिनो माने साजायनो हाया नालाय लोगोफोर। ओमफ्राय नै गोजौआवबो बिदि आरोना, बिदि। ओमफ्राय नै नोंथांमोना नायफिनदो, नै फिसाजोनि जि लामग्रा आरोना। नै आं सुस्रांनानै माबाबाय आरो फोरानबाय, माने दोमैलुलुमोन आरोना बोथोरा। ओमफ्राय दासो फैदों नै, ओमफ्राय नैबे फुलखौहाय आं बाव लाबोबाय आरोना लोगोफोर। नै बे फुलखौ ओमफ्राय अखा सारसुनो ना, नै बेवहाय माने इथा होगोन आरोना लोगोफोर, इथा होना होनोसै अखा सारसुनि बायदि। ओमफ्राय नै बेथिं बेरा होना होबाय आरो दा बावैसो। बिथाङा गाबोननो थांसिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय सुखुवा मोनगासिनो, बेरा बिदिनो थांहांनि खामानि मावनाय नालाय लोगोफोर। माने औवा दानखावनाया आखाइयाव नांलायबाय आरोना, नै बेबायदियाव बौलायबाय आरोना बेना। ओमफ्राय बै थै बन्द जाग्रा मुलि दङ, थ' बेखौ होनानै खाथेनानै होबाय आरोना। ओमफ्राय नै प्लान्टआ बेबायदि हेल्दि जाबोगासिनो दङ। ओमफ्राय नै जारिया बेयावनो थाबाय, माने गाहायाव थाबा दाउफोरा जाजोबो लोगोफोर। ओमफ्राय बेखायनो आङो बेयावनो थाथोंसै होननानै दोनबाय आरोना। बेयो अरिजिनेल जारि आरोना लोगोफोर। क'क्राझारावथ' उसुमै होनबा बे जिगाबाव मानलाबायग्रा एम्फौखौसो सानो आरो जोंहा। थ' बेबायदि साजायदों नै लोगोफोर। ओमफ्राय नैबेखौबो फुनानै बेलेगाव गायनांगौमोन, ओमफ्राय अन्थावथ' दोनथ'लाय लांबायसो आरोना, बेयावनो थालाय लांबाय। नैबे एकदम फुराना थारैखौ हास'जोबगोन, नैबे जास्ट दाउस्रि आथिंखौल' दोनगोन आरो। मानो होनबा सिजोन फुल नालाय, नै समाबो सफैबाय। थ' नायदो लोगोफोर, नै बेबायदि साजायदों आरोना। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसाबलाबायबाय। गोसोआनो खोमसि आरोना लोगोफोर। नोंथांमोनजों ब्लग भिडिअ बानायदोंब्लाबो माने गोसोआ स्रां गैया जादों आरोना। मानो होनब्ला सारा गाबोननो थांसिगोन। ओमफ्राय फुरा 2 मास जाखाबाय आरोना, 2 मास माने मास मोनसेल'मोन सुटिया। ओमफ्राय बे खामानिनि थाखायनो माने मास मोनसे मोनदों आरोना खुनुरुखुम। थ' नायदो नै लोगो, बेखिनि माने बेखौ जोंनो आरोना, जोंनो खालामलाबायबाय आरोना। बेफोरखौ माने दाखालिबो नोंथांमोना नुखादों, बियादै फैदोंमोन। ओमफ्राय बियादैमोनखौबो माने फोनहोनाय जादों आरोना, माने जास्ट रोंथों होननानैहाय। माने जोंथ' फोननो होआखैमोन, गथ'फ्रा माने गावसोरनो फोनदों आरोना, सोलोंनो होननानै। थ' नायदो नै ग्रिन कालार आरो गल्डेन कालार आरोना लोगोफोर। नै बिदि सिङाव बेबायदि माबाबाय आरो, नुखाबाय नोंथांमोना। थेवबो जास्ट नैबे गल्डेन कालार फोननायजों आङो समायसिननाय नुनायखाय नोंथांमोनजों शेयार खालामफिनलायबाय आरोना। नै ओरै बाहेराथिं आराम
माने पर्दा बोलाबानो ग्रिन ग्रिन माने नेचारेल सिनारि नुनो मोनबाय आरोना लोगोफोर जोंना नै आं माने बेफोरबायदि स्टाइलाव थानो लुगैखायो आरो हाजार न' बाङानो गैया जाथों थेवबो माने आङो बेफोरबायदि हम डेक'रेसन खालामनानै थानो मोजां मोनो सिनारिजों लोगोसे आरोना बेबायदि आरो लांदां फांदां थानो बायो आरोना आङो लोगोफोर माने आंना ओरै नाहरबानो माने गोसोफोरखौ फ्रेस मोननाय बायदि आरोना लोगोफोर माने पर्दा बोलाबानो माने एकदम सिनारि नुनाय बायदि आरोना लोगोफोर थ' जाबाय आरोना बेखिनि नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना आङो ओमफ्राय माने किटचेन गोदानखौबो मैयानो फोथारस्रांजोब्बाय न' बां सुस्रांजोबखाबाय नोंथांमोना नुखादों ओमफ्राय फोथारस्रांनानै ओंखाम संग्रा गोदानखौबो अपेनिं खालामबाय माने दाबावैनो आंनाबो फेमिलिया गिदिर जासिगोन थ' बेखायनो जोङो किटचेनखौबो रेडि खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा सारा खानाय सिनजानो थांबाय खानाय दारि माने अबस्था गैयि जाबायमोन आरोना ओमफ्राय बिथाङा दा खानाय सिननो थांबाय आरोना लोगोफोर गाबोन अखानायबानो सोरांबानो थांसिगोन आरोना बेखायनो गोसोआ बोरैबा जानानै दं आरोना लोगोफोर माथो खालामबावनो नङा होनबा ओंखायनो अब्लाबो ब्लग भिडिअ बानायबाय नोंथांमोनजों स' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि आंनि बे ससे ब्लग भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो लाइक शेयार आरो कमेन्टबो हरदो आरोना अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय